खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 फेब्रुवारि मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन। बिमा बिफानि सुखु फैगोन। बृष राशि। गावनि अहंकारनि थाखायनो रांखावरि खहा जानो हागौ। सांग्राङै सोलिनाया गाहाम जागोन। मिथुन राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन। गोसोखौ जोबोरैनो खुसि मोनगोन। कर्कट राशि। माबाफोर आनजाद होदोंबा उथ्रिसार जानो हागोन। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। सिंह राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुनजों निन्दा होजागोन। दुखु दाहानि सान जागोन। कन्या राशि। नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। तुला राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। वृश्चिक राशि। आद्रा थानाय खामानिफ्रा जाफुंनायनि लामायाव फैगोन। मोजां सान जागोन। धनु राशि। मावनो लानाय खामानियाव गुलाय गुजाय सोमजिगोन। असान्थियैनो साना बारलांगोन। मकर राशि। गुबुननि गाज्रि गोहोम गोग्लैगोन। साननायफ्रा जाफुंनाय नङा। कुम्भ राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव गुबुना थुलुंगा होगोन। गोसोआ थुलुंगाखांगोन। मीन राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानांगोन। हरखाबै देहा गाज्रि जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 600015976629 एबा 9101439836 जामबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।